धेमाजि जिल्लानि मेइन मा होनो टाउनावनो पाब्लिक अडिट'रियामाव जोंहा धेमाजि जिल्ला असम जातिय परिषदनि जिथु लाइमोन आफाद, बिसोरो जिथु जातिय जिथु जोंनि लाइमोन आफाद बिनि दिनै कनफारेन्स जायो आरो बाव जोंबो आंबो बाव बाहागो लाफैदों। बाव जोंनि दोलोनिनो आफादगिरि लुरिनज्योति गगै बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो जाय जुब सक्तिनि आफादगिरि लाइमोननि जे आफादगिरि लखिमनि बरुवा बिथाङाबो बाव बाहागो लाफैदों, आंबो बाव बाहागो लाफैदों। जोंहा दिनै धेमाजि जिल्लानि असम जातिय परिषदनि जे लाइमोन आफाद बेखौ गोदानै दागोन, मानो होनबा बिथांमोना 1 बोसोर जाबायमोन, दिनै गोदानै दाफिनो गोदान कमिटि। दा बे हाबाफारियाव बाहागो लाफैना आं जोबोद गोजोननाय मोन्दों। बे ओनसोलनि गोबां इस्युनि सायाव सावरायलायनाय जादों, बेयाव गोबां दै बानायाव जोंहा गोबां रायजो राजाया खस्थ' मोनबोदों, बेनि सायाव जों सावरायनाय जादों आरो दोलोखौ बोरै सक्तिखालि खालामगोन बेनि सायाव सावरायदों। दा आङो सासे बर' फिसा हिसाबै आं बेखौनो बुंनो सानदों, जाय दिनै आसाम सरकारा जोंखौ सासन खालामदों, बिजेपि सरकार, बिथांमोननि नोजोरा जोंनि सायाव मोजां नङा। मानो होनोब्ला बिथांमोनहा बिथांमोनहा मा खालामदों दा क्लास 3निफ्राय आरो 10सिम बिथांमोनहा बर' मिडियाम असमिया मिडियामनि माखासे मा होनो बिथांमोनहा इंराजियाव बिथांमोनहा जाबसिना होनो नागिरदों, जेरावनाखि जोंहा गोबां बर'नि दैदेनगिरि बिथांमोना बर' मिडियामाव फरायनानै दिनै गोरों गोरा जादों। बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बर' मिडियाम फरायनाय, आवगायनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो बर' मिडियाम फरायनाय, बर' साहित्य सभानि प्रेसिडेन्ट तरेन बर' बिथाङा बर' मिडियाम फरायनाय, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बर' मिडियाम फरायनाय। दिनै आसामनि चिफ मिनिस्टारा बुंनो नागिरदों जे बिमा रावाव सोलोंथाइ लानानै गावबो हेमन्त बिश्व शर्मायाबो बिमा रावाव सोलोंथाइ लानाय, दिनै बिमा रावाव सोलोंथाइ लायोब्ला इंराजियाव मा होनो गोरलै सानखान्थि आरो गोरलै बिगियानाव बिथांमोनहा मोजां जाया होननानै जाबसिनो नागिरदों। गावखौ नेसनेल लेभेलाव गावखौ सासे मोजां पलिटिसियान इस्टाब्लिश खालामनो थाखाय अमित शाह आरो नरेन्द्र मदिमोनखौ इमप्रेस खालामनो थाखाय हिन्दीखौ बिथाङा बिराद गुरुत्थ' होदों। दा ओंखायनो बिथाङा इंराजिखौ जोंनो जाबसिननो नागिरदों, बे जोंनि थाखाय मोजां नङा। जेरावनाखि बर' बिजोंनि थाखाय गोबां मानसिफ्रा मुंख्लं जालांबाय, बर' बिजोंनि थाखायनो गोबां मानसिफ्रा दावहा नांबाय आरो बेखौ जोङो बर'फ्रा बिजि गंसेबो ओरैनो जों मोनाखै, ओंखायनो जों संग्राम खालामनानैसो मोनदों। बर' मिडियाम फरायसालि गायसननो थाखाय गोबां संग्राम खालामदों। बे मोनखांनायनि उनाव दिनै आसाम सरकारा जोंनि मा होनो इंराजि जोंनो जाबसिना होनो नागिरदों, बे जोंनि थाखाय मोजां नङा। बेनि थाखाय बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, माहारियारि आफादफ्रा प्रेसार होनो नांगोन आरो जेरैखि जाया जों देरहाथारनो नांगोन, बर' बिमा रावखौ बासायनानै दोननो थाखाय दोनथारनो नांगोन। जेरै हिमन्त बिश्व शर्मानि जि निति बे मोजां नङा। नोंथांमोनहा नायगोन 2016आव जेब्लानाखि आसाम सरकाराव बिजेपि सरकार फैदों, 2017निफ्राय असमिया बिजों बर' मिडियाम मा होनो बर' बिजों बर' मिडियाम जोंहा फ्राय माने 9000 बर' फरायसा मा होनो 9000 बिमा रावनि फरायसालिफ्रा थैलांबाय। बिनि गेजेरजों गोबां बर' फरायसालिफ्राबो गोदो कंग्रेस गोदो जाय सासन खालामदों बिथांमोननि समाव बारा थैयाखै, नाथाय 2016आव बिजेपि सरकार फैदों, 2017निफ्राय 2022सिम जुदि सानोब्ला मा होनो बिमा रावनि बिजों जेरै असमिया मिडियामानो जा मा होनो बर' मिडियामानो जा बे मा होनो फ्राय माने 9000नि खाथियाव फरायसालिफ्रा थैलांबाय। बे सोरबा क्लस आप जाबाय, सोरबा मार्गार जाबाय, सोरबा एमेलगेमेसन खालामबाय, बिथांमोना गोबां फरायसाफोरनि खम बायदिसिना होननानै बिथांमोना फ्राय माने 9000 फरायसालिफ्रा क्लस जाबाय। बे जोंनि थाखाय मोजां नङा। जोंनि दिनै बर'फोरनि उथुमै होनोब्ला क'क्राझार टाउनावनो दाखालि बावैसो मा होनो फरायसालि जोंहा बर' मिडियाम स्कुला थैबाय। बिसोर माने बेखौ फरायसा मा होनो बायदि बायदि गोबां माने बिथांमोनहा बेले बेजे माबा मामि बुंनानै बिथांमोना फरायसालिफोरखौ बन्द' खालामबाय। बे जोंनि थाखाय मोजां नङा। खालामनायनि गेजेरजों मोजां जानांगौमोन, खिन्थु दिनै बिजेपिनि दैदेननायाव हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जे बर'फ्रा खैफोदाव आगान सुरबाय थादों, बेनि थाखाय मा बुंनो नोंथाङा? बे खैफोदाव सुखादों। ओंखायनो आं बुंनो दिनै बर' मिडियामा दिनै सेफटियाव गैया। बिनि थाखाय सोर खोथा बुंगोन? नों आंहाथ' खोथा बुंनांगोन ना। जोंनि गेदेर बिथांमोना मुंख्लं जानानै जोंनो बर' बिजों होलांबाय। दिनै क'क्राझार टाउनावनो स्कुलफ्रा थैलांबाय जे फरायसा खम होननानै। आरो जोंहा दिनै जोंनि बिजोङाव जोंनि हारियाल' फरायो नङा होमबा? दिनै कार्बि आंलंनि कार्बिफ्रा मा बुङो, डिमासाफ्रा मा बुङो, बिथांमोननि स्कुलाव मा होनो बिमा रावनि स्कुलाव मा जायो मिथिबायना? असमिया मिडियामानो जा बावनो जा हाजो दरसेयाव मोनसे गामिल' थायो, नांगौ बादि नेसनेल लेभेलनि क्राइटेरियायावबो मिलाया। बेबो मोजां नङा। हेमन्त बिश्व शर्माया मा बुंदोंमोन जे गोदो मा होनो इलेक्सननि सिगां मा बुंदोंमोन जे बर'फ्रा भुमिपुत्र, बर'फोरखौ रावबो होखारनो हाया, नाथाय पावाराव फैखांनानै गुवाहाटि नोगोरखौ गिदिर खालामनांगौ होननानै बिथांमोना जोंनि ट्राइबेलफोरखौ दिनै होखारबाय। जोंनाव माने बुलडजार सालायना होबाय बिथांमोना, जिसिबिजों जोंनि न'खौ बुख्रेबबाय बिथांमोना। दिनै गोबां जोंनि ट्राइबेल हारिया गुवाहाटियाव न' गैजायै, हा गैजायै, फरायनो थाखाय फरायसालि गैजायै जाबाय। जों दिनै भुमिपुत्र, बे हानि फिसा, जों बाव गिबिसिन फैनाय, नाथाय जोंहानो दिनै थानो थाखाय न' गैया, थानो थाखाय हा गैया, फरायनो थाखाय फरायसालि गैया। बिनि सोमोन्दै सोर बुंगोन? दा ओंखायनो हिमन्त बिश्व शर्माया माब्लाब्लाबो बिनि थागिबिफोरनि मा होनो मोजांनि थाखाय बिथाङा साना। दिनै बिटिसिखौ जेरैखि जाया सेख्रेबनो नाजागासिनो दं बिथांमोना, बिटिसिखौ दिनै जेरैखि जाया सेख्रेबनो नाजागासिनो दं बिथांमोना, पावाराव लानो नाजागासिनो दङ। बर'फोरनि गेजेराव गोबां समनिफ्रायनो एनडिएफबिनि मोनसे बाव संग्राम सोलिबाय थादोंमोन। गोबां जोंहा बर' फिसाफोरा म्यानमाराव, गोबां बांलादेशाव दंमोन। गोबां बर' बिमाफ्रा बुङोमोन जे आंनि फिसाया माला फैफिनगोन। फैफिननोखौ सबबो लुबैदोंमोन। बिमा बिफाफ्रा गावनि फिसाखौ नायनो लुबैयोना। बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद, बै बर' मेलेमजिबिफोरा मोनसे सुक्ति खालामबाय। दिनै सुक्ति खालामखांनानै बाव मोजां जागोन होननानै सबबो आसा खालामदोंमोन। बिजेपि सरखारनि दैदेनगिरि बिथांमोन अमित शाह, नरेन्द्र मदिया बुंनानै क'क्राझाराव जेरैबायदि बुंदोंमोन, 6 माहनि गेजेरावनो बाउन्डारि एक्सटेनसन जागोन होनदों। दिनै 2 बोसोरनि बारलांबाय, दिनैसिमबो जायाखै, नङा होमबा? गोबां जोंखौ जाय फोरोंदों फोरोंगिरि बिथांमोना दिनै 15 बोसोर 20 बोसोर मास्टार मावनानै नोंसिनि धेमाजियावनो दङ। 15 बोसोर 20 बोसोर मास्टार मावनानै दिनै बिथांमोना थाइसे थाखा फैसा मोना। बिसि फिसा लोमजायोब्ला मा होनो बिथांमोना सहाय खालामनो फैसा गैया। दिनै बिथांमोना गोसो बायलांबाय, क्राइटेरिया मिलाया होननानै नागारनो नागिरबाय। गोबां फरायसालिफ्रा बाव थैलांबाय, मिथिबायना? जाय मानसिया फोरोंगिरिफोरखौ सनमान होआना, बे माब्लाबाबो आवगायनो हाया, मिथिबाय? दिनै चाइनाया मानो आवगायदों? चाइनायाव फोरोंगिरिफोरखौ डक्टरजों नोजोरजों नायो, नाथाय जोंनि आसाम सरकारा मा नुदों? फोरोंगिरिफोरखौ लेंहरनानै टिभि चेनेलनि गेजेराव बिथांमोना लासिं सिं फोनांदों, नोंसोर सासेबो मेट्रिक पास खालामाखै, नोंसोर उमुक उमुक होननानै। आरो जों नुनानै लाजिनाय मोन्दों। जोंखौ जाय फोरोंबाय, जोंखौ जाय गेदेर गोलाव खालामबाय, दिनै जोंखौ जोंनि फोरोंगिरि बिथांमोनखौ टिभि चेनेलाव लेंहरनानै हेमन्त शर्माया अपमान खालामदों, नङा होमबा? जाय हेमन्त शर्मानि फिसा फिसौफोरखौ फोरोंदों, बे ओनसोलनि मा होनो लाइमोनफोरखौ फोरोंनानै दिनै साख्रियाल खालामबाय, नाथाय हेमन्त बिश्व शर्माया गुवाहाटियाव लेंहरनानै चेनेलनि गेजेरजोंनो गोबां फोरोंगिरिफोरखौ अपमान खालामबाय। बे मोजां नङा। दिनै मानो चाइनाया डेभेलप? चाइनाया फोरोंगिरिफोरखौ बिराद सनमान होयो। चाइनायाव दिनै मालयसियायाव मा होनो ताइवान बिथांमोना गोबां फोरोंगिरिफोरखौ सनमान होयो। ओंखायनो फोरोंगिरिफोरखौ जों सनमान होगोन। अराय सम फोरोंगिरिफोरनि इसुआव जोङो नांथाबनानै दङ। ओंखायनो बिटिआर एकर्डआवबो 6.3 क्लजेस दंमोन, जेरावनाखि बिटिसिनि बाहेरायावबो बर' बिजोंफोरा प्रभिन्सियेलाइज जानांगौ होननानै। आरो बिटिसिनि बाहेरायावबो गोबां जोंहा फोरोंगिरि बिथांमोना 20 बोसोर 15 बोसोर फोरोंगिरि मावबाय, थाइसे थाखा मोनाखै। बिथांमोननि थाखाय ओंखायनो जाय प्रेसार होग्रा बेखौ गोबां प्रेसार होनो नांगोन। प्रेसार होआबा बिथांमोना ओरैनो जेबो मावनाय नङा। गोबां एकर्ड जालांबाय, नाथाय एकर्डनि क्लजेसफ्रा इमप्लिमेन्ट जायाखै। बिनि प्रेसार ग्रुपआ बेसे स्ट्रं बाव सोनारगोन। ओंखायनो दिनै बिटिआर एकर्डनि सिमा बारायनायानो जा बा फोरोंगिरिफोरनि जे जेंना 6.3 बा एनडिएफबिफोरनि केस बा बर'फोरखौ दिनै रिजिमेन्ट लागोन होनदोंमोन, मिथिबायना? बर'फ्रा मोनसे साख्रि मोननो नांगौमोन, बाव एकर्डआव दंमोन गोबां बर' लाइमोनफोरखौ एनडिएफबिफोरखौ साख्रि सोसनगोन होननानै। नाथाय नरेन्द्र मदिया मा खालामदों मिथिबाय? इण्डियायाव प्रत्येक बोसोरै बिराद आर्मियाव मा होनो आर्मि बिराद लायोमोन, मिथिबायना? नाथाय नरेन्द्र मदि सरकार फैनानै खम बिथांमोना खालामदों। दा ओंखायनो बे जोंखौ जाय बर' लाइमोनफोरखौ एनडिएफबिफोरखौ गोबां आर्मि पेरामिलिटारियाव थिसननाय खोथा दंमोन, नाथाय दिनैसिमबो सासेबो थिसनाखै, नङा होमबा? दा बेफोरबायदिनि थाखायनो जोंनि प्रेसार ग्रुप माहारियारि आफादफ्रा बिराद स्ट्रं जानो नांगोन, नङा होमबा? स्ट्रं जायोब्लासो भारत सरकारा बेखौ मावफुंगोन। आरो नाथाय सनितपुर आरो बिश्वनाथनि गोबां बर' फिसाफ्रा गोसोआ बायजोब्बाय। मानो होनबा 6 मान्थल' होनदोंमोन, 6 मान्थ बाय दिनैसिमबो बारलांबाय, माला मावफुंगोन खुनु गेरेन्टि गैया। 6.3आबो गोबां जोंहा धेमाजियाव दं, लखिमपुराव दं, गलाघाट दं, कार्बि आंलं दं, गोबां बिटिसिनि बाहेरानि बर' बिजोंनि फोरोंगुरु बिथांमोनहाबो गोसोफ्रा बायलांजोब्बाय। दा ओंखायनो बै फोरोंगिरि बिथांमोननि जानानै खोथा बुंग्रा मानसिफ्रा बिराद खम जालांबाय। ओंखायनो बे फोरोंगिरिफोरनि जानानै खोथा बुंनायाव जों अराय सम गसंफानांगोन। आंथ' पार्सनेल कास्टम बसुमतारी हिसाबै बिटिआर एकर्डखौनो जा आं दाखालि त्रिपुरायाव थांनानैबो मिडिया बाइक होदों, गोबां प्रेसार होनो थाखाय जों नाजादों। दा ओंखायनो जोङो जोंनि माहारिनि जाय जाय दिनै जोंनि हारियाव माखासे माहारियारि आफादफोर दं, बे बिराद स्ट्रं जानो नांगोन। स्ट्रं जायाबा खिन्थु सरकारा मोनसेबो मावफुंनाय नङा, आं बेखौ सानो। जोबथा सोंथि जिहेतु बिजेपिनि कनस्टिटिउसना जाहैबाय one nation, one constitution, one language. बिथांमोना जोंनि रावखौ थांना थाजानायखौनो लुबैया, बिथांमोना हिन्दीखौ थांना थाजानायखौ लुबैयो, मिथिबायना? ओंखायनो जोंहा राव मोनसे दङ, जोंहा मोनसे आइडेन्टिटि दङ, जों मोनसे संग्राम खालामनानैसो फैनाय, मिथिबायना? बिजेपिनि नेसनेल प्रेसिडेन्ट जेपि नाड्डाया बुंगासिनो दं जे भारतआव मोनसेल' राजनैतिक दोलो थागोन, बे जाहैबाय बिजेपि। बिनि फिसा फिसा हारिफोरनि राजखान्थि दोलो दं, जोंहा बर'निबो दङ, नङा होमबा? बिटिसिआव दङ। बेफोरखौ बिथांमोना बुथारजोबनायनि मोनसे फसल खामानि मावगासिनो दङ। दा ओंखायनो बेखौ जों नुदों। ओंखायनो दिनै बिजेपिनि जाय निति, बे जोंनि थाखाय मोजां नङा, मिथिबायना? दिनै बिजेपिजों जाय थांगोन गावनि हारिनि जानानै खोथा बुंनोखौनो हाया। गोबां जोंहा बर'नि मेलेमजिबि, हारसाफोरनि मेलेमजिबि दंमोन, नाथाय बिजेपि दोलोआव थांनानै दिनै गावनि हारिनि जानानै खोथा बुंनो हायाखै। नरेन्द्र मदिया जि बुंगोन बेखौसो यास होनांगोन। दिनै मा होनो जाथिनि बिराद दैदेनगिरि होननानै आवगायनि आसुनि प्रेसिडेन्ट सर्बानन्द सन'वाल जायनाखि बेखौ जाथि अनग्रा होननानै बिराद मा होनो मान होबाय, नाथाय का आन्दलन समाव बे मा बुंखो? अमित शाहया जि बुंदों, नरेन्द्र मदिया जि बुंदों, बेखौसो बे सिरि थानांबाय ना, नंगौना नङा? मानि दा मानि बे खिन्थु जेबो बुंनो हायाखै। दा ओंखायनो जोंनि दैदेनगिरिफोराबो बिदिनो जागोन, दिनै बिजेपियाव जयेन जानानै गावनि हारिनि जानानै खोथा बुंनो हायाखै। ओंखायनो रिजनेल दोलोआ अराय सम बे ओनसोलनि खोथाखौ सानो, बे ओनसोलनि सुबुंफोरखौ दावगानायखौ सानो। एसे सिगां जोंनि आफादगिरि लुरिन ज्योति गगैयाबो बेखौनो बुंलांबाय। ओंखायनो दिनै साउथ इण्डियाआव बिराद डेभेलप। साउथ इण्डियाआव माब्लाबाबो नेसनेल लेभेला सासन खालामाखै। तामिलनाडुआव बाव डिएमके आरो एआइएमडिएमकेल' नङा होमबा? दिनै साउथ इण्डिया बिराद माने डेभेलप, मानो होनबा बिसोरनाव रिजनेल दल दङ, गावसिनि जाथिनि जानानै खोथा बुङो बिथांमोना। बिथांमोना One constitution, one nation, one कनस्टिटिउसननि खोथाखौ मालाबाबो मानिया। ओंखायनो जोंबो आरो रिजनेल दोलोफ्राव थानानै खामानि मावोब्ला मोजां। नेसनेल लेभेला जोंनि थाखाय, नेसनेल पार्टिया जोंनि थाखाय मोजां नङा।